हाँ जी क्या हाल साले नोंथांमोना माब्रै दं नोंथांमोनखौ फिन खनसे दिनै आंनि गोदान भिडिअआव बरायहरफिननाय थाबाय दसे सम दान्दिसे सम आङो मेंनानै जिरायनाय समाव नोंथांमोनजों मोनसे इम्परटेन्ट खोथा सावरायनो थाखाय आं आखायाव लादों नोंथांमोनाथ' नुखादों आं मा खामानि मावबाय दंमोन बिदिनो आरो जोंहा न'खराव आबादारि हिसाबै जों मेसें बोथोराव माखासे आबाद मावो नोंथांमोना मिथिगौना मेसें बोथोर मावनाय आबादखौ मा मुङै मिथिनाय जायो जेखि जादोला जोंहा दिनै आलु गायदोंमोन बे आलु गायबाय थानाय समावनो आंनाव मोनसे ओरैबायदि मोनसे इम्परटेन्ट खोथा जाखांफैदों जाय खोथाया जों स्टुडेन्टफोरनि जिउआव एसे रिलेटेड माने स्टुडेन्टनि जिउआव एसे सोमोन्दो गोनां बेखायनो आं नोंथांमोनजों बे खोथाखौ फोरमायलायनो सावरायनो थाखाय आं बे भिडिअखौ लाबोफिननाय जाबाय एबा लाबोफिनदों नोंथांमोना मिथिगौना जेरै सासे आबादारिया बा जों दिनै आलुखौ गायनायनि सिगांनो जों गोबां माखासे खामानिखौ मावबोबाय जोङो हालौबोबाय हाथर बुख्रुबबाय हासार सारबाय हाखौ मोजाङै फोमोनबाय हाग्रा बासिबाय बायदि मैया खालामनानै दिनै हाया गायजाथावथाव जानायखाय जों दिनै आलुखौ लाबोनानै गायबाय बे जेरैबायदि आलुखौ गायदों सासे आबादारिया बा जों बेबायदिनो जों सासे स्टुडेन्टआबो बेबायदिनो जों सासे स्टुडेन्टआबो सासे आबादारि बायदि मावोब्ला जोंनि जिउआ साक्सेस जानायनि लामाजों आवगायगोन होननानै आं सानो बियो माबोरै होनोबा बियो बेबायदि जेरैबायदि सासे आबादारिया दिनै आलुखौ गायदों बे आलुखौ गायदों बियो दिनैनो खिलिगोन बियो दिनैनो देरगोन बियो दिनैनो बेदर थांगोन बिदि नङा लोगोफोर बियो खमैबो 65 बा 75 बा 85 डेज बा 90 डेजखौनो बिथाङा नेनो गोनां जागोन बे नेनायनि उनाव बिथाङा बेहाय मोजाङै नायबाय थानांगोन बियो खिलिबोगोन बियो रज'गोन देरगोन बे खिलिखांनायनि उनावबो बेखौ मोजाङै जोथोन लानांगोन थिग बेबायदिनो जोंजोंबो ओरैबायदि जोंनि स्टुडेन्ट लाइफआव मा मोनसे बुस्थु दं जायखौ जोङो आलु गायनाय बायदि गायनो गोनां जायो जुदि जों बेखौ आलु गायनाय बायदि सासे आबादारि बायदि बेखौ मावा अब्ला बियो मालाबाबो साक्सेस जाया नोंथांमोना मिथिगौना आं मानि सायाव बुंनो थांदों बेनो जादों जोंनि एमआबो दरसे आलु बायदि गरसे बेगर बायदि लोगोफोर स्टुडेन्टफोरनि साफ्रोमबो सुबुंनि जाय जिउआव मोनसे थांखि दं बे थांखिया गरसे बेगरजों समान बे थांखिया दरसे आलु बायदि थिग जेरै जों दरसे आलुखौ दिनै गायदों बेबायदिनो जों जोंनि एमखौबो गायनो हानांगोन सासे आबादारिया जेरैबायदि गोबां गायनायनि सिगां गोबां खामानि मावनानै दिनै बेखौ गायदों बेखौ गायनायनि उनावबो बियो खमैबो 90 डेज बा 100 डेजखौनो बिथाङा नेनो गोनां जागोन थिग बेबायदिनो जोंजोंबो जोंनि एमखौ लानानै जोंजोंबो जोंनि एमनि सायाव गोबां खामानि मावनांगोन बे एमआ सानसेयावनो साक्सेस जाया लोगोफोर बे एमआ बोसोरसेयाव साक्सेस जाया बे एमआ बोसोरनैयाव साक्सेस जाया बे एमआ बोसोरथामाव साक्सेस जाया नोंनो बे एमखौ खमैबो 10 बोसोर 20 बोसोर 30 बोसोर नों होनो हानांगोन जेरैबायदि सासे आबादारिया 100 दिन बा 90 दिन बे दिनखौ होनानै बियो गायनाय आलुनिफ्राय बेदर मोननो हायो थिग बेबायदिनो नोंथाङाबो नोंनि एमसिम जुदि सौफैनो लुबैदोंबा नों बेखौ समय होनो हानांगोन नों बेखौ नेनो हानांगोन नों बिनि सायाव मावनो हानांगोन लोगोफोर नोंनि एमखौ गायनानै बयनिख्रुइबो गोनांसिन नोंनि एमखौ गायनानै नोङो नेनो हानांगोन जुदि नोंथाङा नेनो हाया जुदि बे आबादारिया दिनैनो गायना थांनानै सप्तासेनि उनाव फैनानै बे आलुखौ बेदर थांदोंना थाङाखै होननानै बुरनानै नायोबा बिथाङा बेहाय बेदर मोननाय नङा थिग बेबायदिनो जोंबो दिनैनो थांखिखौ लानानै बे थांखिनि फारसे गाबोननो जुदि जों थांखिसिम सहैनो होननानै नागिरोबा जों जुजियोबा जानो हागौ जोंनि जिउआ जानो हागौ जोंनि देहा मोदोम सोलेरा जानो हागौ जोंनि ब्रेना गोबां खस्थ' मोनगोन जायनि जाउनाव जों जोंनि थांखिसिम जोङो आवगायनो हानाय नङा थिग बेबायदिनो लोगोफोर जों सासे आबादारि बायदि जों मावनाया जोबोद गोनांथार मानो होनोबा जों जोंनि थांखिखौ मोननो थाखाय जों बेनो सम होनो हानांगोन बे थांखिनि सायाव जोङो माखासे हासार होनो हानांगोन जेरैबायदि आबादारिया दरसे आलुखौ मोजाङै पुस्टायै बे खिलिथों बेदर थाथों जौगाथों होननानै जेरैबायदि दिनै बेनो मिथिंगायारि
रोखोमनि हासार होनायजों लोगोसे माखासे रासायनारि हासारबो होदों। थिग बेबायदिनो जोंबो बुद्धिनि, जोंबो गियाननि बायदि बायदिनि जोंबो एमनि सायाव होनो हानांगोन, मावनो हानांगोन आरो बयनिख्रुइबो गोनांसिन लोगोफोर जों बिनो समय आरो नेनो हानांगोन। जुदि नेनो हागोन अब्ला जों थारैनो बै आबादारिया जेरैबायदि 150 दिननि गेजेराव बेदर मोनगोन, थरसे आलुनि बेदर मोनगोन, थिग बेबायदिनो जोंबो जोंनि थांखियाव सफैनानै नोंनि गोसोनि साननायखौ गासैखौबो मावफुंजोबनो हागोन। लोगोफोर, नोंथांमोना माबोरै मोनदों खोनासंनानै? सासे आबादारिया आबाद मावनाय समाव जुदि बिनियाव माबा मोनसे गाराय जादों, जुदि बिनियाव माबा मोनसे नांनानै बौबाय, गाराय जाबाय बा माबा मोनसे जादों आरोना, बेखौ बियो डाक्टारनिसिम थां, बेखौ डाक्टारनिसिम लां, बेखौ डाक्टारा दिनै सानसेयावनो फाहामनो हाया। बेबायदि मैया मुलिखौनो होथों, बेबायदि मैया बिजिखौनो होथों, नाथाय बिनि गाराया सानसेयावनो हामा। बेसेबां गिदिर गाराय एसेबांनो गोबाव सम होनो हानांगोन। जेसेबांनो गिदिर गाराय एसेबांनो गोबाव सम नांगोन। थिग बेबायदिनो लोगोफोर, नोंनि जिउनि थांखिया जेसेबांनो गिदिर एसेबांनो गोबाव सम नांगोन। नों बेखौ दुनियानि बयनिख्रुइबो गिदिरसिन महानतम डाक्टारनि खाथियाव लानानै थां, बे डाक्टारा नोंनि गारायखौ सानसेयावनो फाहामनो हाया। जेसेबांनो गिदिर गाराय एसेबांनो गोबाव समखौ नांखागोन। थिग बेबायदिनो नोंनि जिउनि थांखिया जुदि बिराद गिदिरबा, नोंथाङा बोसोरसे बोसोरनैयावनो जुदि खस्थ' खालामनानै जुदि नोंनि बे थांखिसिम सौहैयाबा, नोंथाङा दासान्दि आं बे थांखिसिम सौहैनो हानाय नङा। जुदि नोंनि थांखिया जुदि बिराद गिदिरबा, नोंनो जेसेबां गिदिर थांखि, बे थांखिसिम सौहैनो थाखाय एसेबां गोबाव समखौ नों होनो हाखानांगोन, नों होनो हाथारनांगोन लोगोफोर। नङाबा जानाय नङा लोगोफोर। नोंथाङा नोंथांमोननि थांखियाव सौहैनाय नङा। बेखायनो आं आसा खालामो नोंथांमोना दिनैनि आंनि बे खोथाखौ खोनानानै जिउआव माबा मोनसेबाबो मोननाय बायदि मोनदों। नोंथांमोना जुदि सासे सोलोंसायानो दंबा, नोंथाङा बेखौ थारैनो फल' खालाम आरो नोंथांमोननि लोगोफोरनिसिम आंनि बे भिडिअखौ दैथायहर। खना खनला जोंनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि, फरायसाफोरनिसिम नोंथांमोना बे भिडिअखौ दैथाय, जाहाथे बिथांमोनाबो बे खोथाखौ खोनानानै जिउआव बेफोरबायदि माखासे सिस्टेमखौ फल' खालामो आरो थांखियाव मोनहैनो हायो आरो सासे समाजनि, हारिनि गासैबो बिथिङाव सासे गोख्रों मावफुं सोद्रोमा जानायखौ जों जेब्लायबो हास्थायो।